প্ৰমোদ বড়ো নাকি মই নিজৰ মাইকীকে নহয় মোৰ মাইকীটো এনেকুৱা নহয় আদিবাসীদের উপর অন্যায় অত্যাচার মানছি না মানবো না ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড় কমিউনিটি গো ব্যাক जोंनि बर' हारिया जेरावखि थाया मानो खना खनला जोबोर साननो गोनां आरो गिनो गोनां जानानै फैदों नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय बिनि उनाव नोंथांमोना फारि फारि गासिबो बुजिनानै लानो हागोन मिथिबायना बे समा नाथाय जोंखौ गावजों गाव सोंखारिलायनो बा गावजों गाव बखिलायनो बा गावजों गाव मुगैलायनो नासयलायनो जोंखौ थिनाखै बे समाव जोंखौ थासारिया ओरैबायदि हालोदा जोंखौ खौसे जानो थाखाय थिनगासिनो दङ बा खाबु होगासिनो दङ बे समावबो जुदि जोंनि बर' हारिया खौसे जानो रोङाब्ला बा जुक्ति जानो रोङाब्ला जों आरो बर' हारिया बारा गोबाव लास्टिं होनाय नंला नामा बा जोरनाय नंला नामा जों बेखौ साननानै लानाया जोबोर मोजां नोंथांमोना भिडिअखौ नाय निश्चय बुजिनानै मोनजोबगोन प्रमोद बर'नि कि মই मोर माइकिथ' एनका নহয় नोंथांमोना बे भिडिअखौ नुगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेजोंनो लोगोसे मोनसे इन्ट्र नुबावदों जे जिथुनाखि जा सावथाल आदिबासिफ्रा वेस्ट बेंगलाव जि बर'नि हेंथायै बा बर' कमिउनिटिनि हेंथायै धरना बा सोमावसारनाय हाबाफारि लागासिनो दङ दिनै बिथांमोना ओरैबायदि स्ल'गान होदों जे बर' कमिउनिटि गो बेक बर' कमिउनिटि गो बेक माने वेस्ट बेंगलनिफ्राय बर'फ्रा ओंखारलांजोबनांगौ बेफोरबायदि बिथांमोना स्ल'गान होदों नोंथांमोना बे भिडिअखौ गोबांनो नुबाय जानांगौ बा गोबांनो नुवाखै जानांगौ जायफोर नुबाय नोंथांमोना रोजा रोजा साबायखर आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों जोबजासिम नायनानै लागोन बा बुजिनानै लानो हागोन होननानै आं निस्सय आसा खालामदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामलायबानो जाबाय जाहाथे गावजों गाव बयबो मिथिलायनाय बायदि बा गाव बयबो बुजिनानै थानो हानाय बायदि आरोखि दिनै नैबे भिडिअ जिथुनाखि वेस्ट बेंगलाव जोंनि बर'फोरखौ बा बर' कमिउनिटि गो बेक होननानै बिथांमोना धरना हाबाफारि लादों बा सोमावसारदों बेवहाय गोबां साननो गोनां बाथ्रा दिनै जोंनि बेंगलाव थानाय बर'फ्रा गोबां दुखु गेजेर बा दुखु जारलानि गेजेराव दं नामा जोंहा बेखौ सानहरनांगौ जायो आरोखि मानोना दिनै बिथांमोना जिबायदि स्ल'गान होदों जे बर' कमिउनिटि गो बेक बिथांमोना थारमाने बर' कमिउनिटिखौनो बा बर' जातिखौनो वेस्ट बेंगलाव थानो होला बेफोरबायदि माबानानै दिनै बिथांमोना स्ल'गान होदों आरो जिथुनाखि क'क्राझाराव जानाय जाथाय नैबे जाथायखौ लानानै बिथांमोना दिनै वेस्ट बेंगलाव सोमावसारदों बा नैबिनि दावरावआ आसाम क'क्राझारनि जिथुनाखि कारिगावआव जानाय जाथाय बेखौ लानानै दिनै बिथांमोननि जायगायाव अर जोंहैदों माने बा नांहैदों दिनै बे बिथां सुनिला एक्सिडेन्टआव थैदों होनना बुंदों नाथाय एक्सिडेन्टजों थैमारदों ना मादों बेखौथ' जों माथो बुंबावनो आरोना एक्सिडेन्टआथ' मोनसे एक्सिडेन्ट केससो जायोमोन नाथाय दिनै बिथांमोना बे एक्सिडेन्टखौ जास्टिस नागिरगासिनो दं बा दिनै जेरै जोंनि बर' हारियाबो दाख्लै जोंहा बे जोहोलाव मा मुंमोनलाय फुल नेम आं माने गोसोआव गैया दै सरि बिनि थाखाय जा नैबे ब्रादारनि थाखायबो जोंहा बर' हारिया जास्टिस नागिरदों थिग बिथांमोनाबो बिदिनो नागिरदों नाथाय दिनै बिथांमोनहा बर' हारि गो बेक होननानै बुंदों बा बर' कमिउनिटि गो बेक वेस्ट बेंगलनिफ्राय नैखौसो जों साननो गोनां बाथ्रा नोंथांमोना नैबे हाग्रामा मनोर सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ एसे नायनानै लाग्रो बिनि उनाव नैबे भिडिअखौ आं लाना फैगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय प्रमोद बড়ো नाকি মই নিজৰ মাইকীকে এস্কৰ্ট দি পেলাই অফিচিয়েল গাড়ী দি পেলাই পঠোৱা মই এনেকুৱা নহয় মোৰ মাইকীটো এনেকুৱা নহয় আপুনি ক'লে ইভিপিএলৰ কোনো অস্তিত্ব নাই বুলি ক'লে কিন্তু বিপিএফৰ দুৱাৰ খোলা আছে নে প্ৰমোদ বড়োৰ কাৰণে আপোনালোকৰ কিহৰ দৰজা আমাৰ তাত দৰজা নাই চব বন্ধ আহিলেও সোমাব নোৱাৰে আমাৰ চুক্তি চাব বিচাৰিছে আৰু আমাৰ চুক্তি আৰু চাব বিচাৰিছে আপুনি এবাৰ ৰণনীতি কি হ'ব স্যার রণনীতি আমি সরকার বনাম ইটোই আমার রণনীতি তাতে হিন্দি লেকচার দিয়াটো শুনা নাই আপনি দিল্লীত যাই পেলাই প্রমোদ বড়ো এইবিলাক সোধক বেলেগ এইবিলাক সুধি লাভ নাই মই প্রমোদ বড়ো কোন হয় মই কৈ লৈছে নাই যে এছাৰৰ মই নিজে ডাইৰেক্টৰ বুলি মই কৈছে হা মই পাঁচখন জিলাৰ ডিচি সকলক ইলেকশ্যন কমিশ্যন বা গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম বা যিসকলে দায়িত্বত আছে এই সকলক মাতি পেলাই মই কথা পাতিছোঁ ইহঁতে আমাৰ BTC 2003 চনত 10 ফেব্ৰুৱাৰী যিটো স্পিৰিট সেইটো আমাক সন্মান দিছে এই হিচাপত এছাৰৰ কোনো BTC অঞ্চলত ক্ষতি কৰাকে কাম কৰিব নোৱাৰে আসনৰ ভাগ বতৰাৰ ক্ষেত্ৰত কি ধৰণে আলোচনা এইবিলাক বিষয় লৈ আলোচনা হোৱা নাই যিহেতু মই একো আজি নকম নিখিলে বেলেগ কিবা সোধক না ভাল শক্তিশালী বৈঠক আজি চলি আছে ইহঁতৰ দলে অৱস্থা নাই ইহঁতৰ বৈঠক শক্তিশালী হয় নেকি দলে দলৰ অৱস্থাই নাই ইহঁতৰ
বৈঠকটো কিবা শক্তিশালী হয়। আপোনাৰ বিপিএফৰ পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি চলিব বুলি কৈছে প্ৰমোদ বড়ো, কি কৈছে? কি পৰিয়াল মোৰ কি পৰিয়াল পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি আপোনাৰ পত্নীক হয়তো दा नोंथांमोना हाग्रामा महिलारि सार अर्थात बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा प्रमोद बर' सारनि बिसि आरो गावनि बिसिनि सायाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना निस्सय मिथिना मोनबाय। अर्थात जोंहा प्रमोद सारनि मेडाम आरो गावनि हाग्रामा महिलारि सारनि मेडाम बिथांजो सानैनि गेजेराव मा बुंखो हाग्रामा महिलारि सारा खुद नोंथांमोना निजेनि खोमाजोंनो खोनांबाय आरो मेगनजों नुनो मोनबाय नङा होमबा। थ' जाय हक बे बाथ्राखौ आं दोनथ'नोसै। नाथाय नैबे जिथुनाखि वेस्ट बेंगलाव जानाय जाथाय जिथुनाखि बड' कमिउनिटि ग बेक जिथुनाखि सुनिलनि थाखाय बिथांमोना सुनिल मुर्मु ना मामोन बिथांमोननियाबो जोंनि बर'नियाबो जिथुनाखि जा जोहोलाव बोरैबा थारमोन आरोना आं नामखौ बावबाय आं दहायनो बुंखादों सरि बिखारि बिनि थाखाय। दा नैबे बिथां सानैया थैनानै थांबाय नङा होमबा। दिनै आदिबासिफोरनियाथ' बुंनो थाङोब्ला एक्सिडेन्टसोमोन नाथाय जोंनि बर'खौथ' बिसोरो बिथांमोना मिथिखानानै बुजिखानानैबो नायगार बुनानै बुथारथारबाय। दिनै बिनि गेजेराव जास्टिसा जानांगौबा फारनैथिंबो जानांगौ वान साइड नङा। दिनै बिथांमोनाबो जास्टिसखौ मोननांगौ जोंहाबो मोननांगौ नङा होमबा। दा जाय हक आं माथो बुंनो नोंथांमोनहानो गोरों गोरा सुबुंफोर बा साननो हनो गोरों जाहा जोंनि मोननैबो जाथिनि गेजेरावनो मेलेमजिबि सुबुंफोर दङ। थेवब्लाबो आं बेखौसो सानो जिथुनाखि जोंहा वेस्ट बेंगलाव थानाय बर'फ्रा साननो गोनां जोबोर जानानै फैबाय। मानो होनना बुङोबा बिथांमोनहा जोंनि आसामनिफ्राय वेस्ट बेंगलाव गोबां खम जानांगौ संख्याफ्रा। थेवब्लाबो बिथांमोना जाहाथे सानै हयै सांग्रां जानानै थानाया मोजां आरो माने मा होनना बुङो आरोखि जोङो नङा होमबा। दा जोङो जेरावखि थाया जोंनि बर' हारिया सुख सान्ति गैलिया। जों जिखि जायगायाव थाया मानो जिखि खनायाव एब्रा थाया मानो जोंनि बर' सुबुंफ्रा बा बर' फिसाफ्रा सान्ति गैलिया। दिनै जों गावनि हायावनो गावनि थामोनथा जायगायावनो गावनि मा होनना बुङो जोङो खेलुन्जिया जायखौ बुङो जों आसामनि खेलुन्जिया भुमिपुत्र नङा होमबा। बे हिसाबै जोङो जोंनि थामोनथायाव थासेयावबो जोङो सान्ति गैया असान्ति सोरांब्लानो मोनसे नङा मोनसे हारिजों बा मोनसे नङा मोनसे जातिजों जोङो नाख्रेबजानाय नासयजानाय मुगैजानाय जोंनि बर' हारिया बेबायदि जालांगासिनो दङ। दिनै जोङो बेफोरखौ नोजोर बोनो थाङोब्ला बेफोरनि उनाव मा दं होनना बुङोब्ला जों गासिबो पलिटिक्स दंजोबो होननानैसो जों साननानै लानो गोनां। मानोना दिनै पलिटिक्स गैयामोनब्ला दिनै बेफोरबायदि दावराव दावसिया सोमजिनायबो नङामोन नामा आं बेखौ सानदों आरोखि। जि जाबाय थांबाय जोब्बायमोन नाथाय दिनै एक्सिडेन्ट केसखौथ' बयबो मिथिखागौ। एक्सिडेन्ट केसखौ बुजिसेयावबो दिनै बेसेबांबा गिदिर इस्यु जालांबाय बेसेबांबा गिदिर माने दिनै बिथांमोननि सावथाल हारिनि बा आदिबासि हारिनि न' बांखौबो जोंनि बर'फ्राबो सावनाय जाबाय आरो बर'फोरनि न'खौबो बिथांमोनाबो सावबाय। फारनैथिंबोथ' रिलिफ जानानै थानो गोनां जादोंना अखल जोंनि बर'आल' सावथालफोरनि न'खौ सावाखै नङा होमबा। दिनै बिथांमोनहा माने उख्रायगासिनो दङ जे एक्सिडेन्ट केसखौ लानानैनो गोबांथार माने माबा खालामगासिनो दं आरो दा बिथांमोननि थाखायथ' जोंनि बर'फ्रा माने बिथांमोनखौ बा बिथांमोननि मानसिखौ बुथारथारदों नङा होमबा बेबायदिसो जादों आरोखि। दा जों माने बेयावनो साननानै मोनो जे दिनै बिथांमोना माने जोंनि आसाम सरकार जिथुनाखि हेमन्त बिश्व शर्माखौबो गोबांथार खोथा बुंहरदों। नोंथांमोना भिडिअखौ फुल जोबजासिम नाय आरो भिडिअखौ शेयार खालाम जेसेबां हागौ एसेबांनो जोंहा बर'फ्रा जेरावखि थाया खना खनला खौसे जानानै था। जोङो बे समाजखौ दिनैनि दिनाव गावजों गाव नासयलायनो बा निन्दा होलायनो मुगैलायनो नेवसिलायनो थाखाय जोंखौ थिनाखै। बे समा जोंखौ थिनदों दिनैनि दिनाव बा दिनैनिफ्राय हागौ हाया जोंनि बर' हारिया खौसे जानानै थानांगौ बा गोरोबलायनानै थानांगौ। खना खनला गफा जेरावखि थाया मानो जुक्ति जानानै थानांगौ खौसे जानानै थानांगौ। नैबेखौसो जोंखौ नैबे थासारिया बा नैबे हालोदा जोंखौ थिनगासिनो दङ। बेखायनो जोङो बर' फिसाफ्रा जोङो दिनैनि दिनाव बेखौ नायोब्ला नोजोर बोयोब्ला जोङो पलिटिक्सखौ लानानैबाबो जोङो बयबो खौसे जाजोबनांसिगौ। दिनै नों उमुक पलिटिक्सनि मानसि आं उमुक पलिटिक्सनि मानसि बेफोरबायदिया सोलिनाय नङा। माने नैफोरबायदि जोंनि जिबायदि थासारि सोमजिदों बेखौ लानानै आरोखि। स' आं बारा गोलाव बाथ्रा बुंला नोंथांमोना निस्सय बुजिखागौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर गोदान भिडिअ अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। स' थेंक इउ सो माच। आबो बन बाडाया आबो विभिन्न संबाद माध्यम विभिन्न सोशल मीडिया से विभिन्न खबर कागज माध्यम ते आबो बन बाडाय नाम काट गया आसाम राज्य रेना कारीगांव रे जहां लेका आबो आदिवासी सांताड़ हर चेतान जहां लेका नाहाचार ओंडे चालाक कना आको ओड़ा दुआर को लो आतार तोड़ जगह तकवा ओना साथे
ako orak khonak ko lagaw akat kowa goj hoko goj akat kowa to nito Assam re jahan re abo Adivasi santar ko napai te gharonj ko khadaw tahe onde napai bhabte bako tahe dareyak kana metan chumul chumul onde khona etak jayga ko deuria onde khona ko tahe dareya se bang ona rena protibad tege teheny Bharat jakat santar pathua gawta saute juwan madawa saw saute jahan tinac সংগঠন ko menaa joto hor ko godo gopro tege teheny Kolkata rena jahan Assam bhobon तो नुआ आसाम भवन अभियान के तेहेन भारत जाकात सान्ताल पाठो गाता हो कदा नोडे जहां तिना हुलगड़िया गो बाबा बयहा मिसे जहां तिना को सेटर कना आडी नापाय बुझे कना आबो आदिवासी लगित आबो आदिवासिया भलई लगित आबो आदिवासी नापाय ताहेन लगित जहां को जी लो आकान पे तेहेन आसाम रेन सांतार को दुख ते तेहेन नोडे आको दुख को बुझेउ काते नोआ कोलकाता नगर रिया डहार रे को तड़ामदा आडी सानाम को के हुलसे जोहारिन चालको कना और नोंका तेगे तेहेन आसाम रे नोंकान घटना घटा कना और मिद दिन आबो वेस्ट बेंगल ना विभिन्न जायगा रे घटना घटा दाड़ेया ओना खातिर जहां रे के घटा आबोरेन सांतार जेद भई जुदी को नाहाचार हचक कना ओना ना आबो बोन रर दाराम गया और ओना ना रर दाराम लागित के तेहेन आसाम भवन अभियान तो आर बन जुमिदोआ ओय आर जुमिद के ताबोन दाड़े जुमिद काते आना आबो जुमिद बांग ताहे लेखान आबो अइदर बाबोन नामा जुमिद बेगर आबोआ बांचा डहार बानुआ जुमिद के दाड़े और जुमिद तेगे आबो बांचाव नापाय बोन ताहेना पहिलो रे सानाम कोगे जोहार इनगे विशाल मुर्मू सिंह दिसम दाड़ानिया जहां दो मिद शर्मा बार चांदो ते इन जार्निंग तुड़ेव के तिया जहां दो उन जोखा आसाम धाबी रे आसाम कोना गे इन मुचाद किया तेहेना जहां नोडे जावरा से रैली हुयु कान नोआ दो आसाम दिसम रन खेरवाल को ओवर रकाब लेकाते जहां दो उनको चितान रे जहां चलान 19 तारीख खुना जहां ओंडे नाहाचार लेका एहब आकना से नाहाचार हचो कना को ओड़ा को दुआर को जहां दो ओलो पढ़ा मई बाबू तो का बोय को हुड़ू चावले जागे बांदी को ताहे कना अडिगान जिनिस को गे ओंडे क्षति गान ताकोआ जहां दो आबो नवा बेंगल उड़ीसा झारखंड बिहार जहां तना आबो सांतार मेना बुना से आबो जहां तना गे खेरवाल मेना बुना आबो अवश्य नोका प्रोटेक्ट एम दरकार कान ताबुना जहां दो आसाम दिसम रे जाते आलो को तापाम मा माने उनको सेफ लेकाते जहां दो सरकार ती जंगा कटिया लहायता में ओना लगी के तेहे दो ना नोडे जावरा से जहां इया ओड़ा nyutum दा हुई कना लालगोर नरचे आतोर ना nyutum दा हुई कना नरचे लालगोर थाना झारग्राम जिला लगातार भावे आदिवासीদের অন্যায় উচ্ছেদ মানছি না মানবো না লাগাতার ভাবে আদিবাসীদের উপর অন্যায় অত্যাচার মানছি না মানবো না ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড় কমিউনিটি গো ব্যাক ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড় কমিউনিটি গো ব্যাক নেচো কমিউনিটি গো ব্যাক জাস্টিস ফর সান্তাল জাস্টিস ফর সান্তাল জাস্টিস ফর সান্তাল জাস্টিস ফর Santa! Justice for Santa! लगातार निकल करो आदिवासीদের উপর অন্যায় অত্যাচার মানছি না মানবো না এই লাগাতার গো ব্যাক এই ওয়েস্ট বেঙ্গল থেকে বড় কমিউনিটি গো ব্যাক এই আসাম প্রশাসন ঠিক কার লাগাতার আদিবাসীদের উপর অন্যায় অত্যাচার মানছি না মানবো না এই আসামে লাগাতার আদিবাসীদের উপর গণহত্যা মানছি না মানবো না